एवरीवन वेलकम टू बूडो रिएक्शन। सो गाइस मेरा नाम है रात में जिस सॉन्ग का रिएक्शन देने लगा ये भी बूडो लाइन का सॉन्ग है। सो गाइस इसका टाइटल है वो है मुलुकुम। सो गाइस बेटा इसके सॉन्ग करते हैं स्टार्ट। सो गाइस ओके लेट्स स्टार्ट। यार नाम कैसा था इसका? नाम बड़े मुश्किल ने यार ताड़े सारे सॉन्ग नाम बड़े मुश्किल। एंट्री तो अच्छी की है। मुलुगखौबेल थायहोगौ आं नोंजों गोसो थोलायना बड'लेण्डसो मावग्लुंगौ आं नोंजों मोजां मोनलायना हौवाफोरनि गेजेरावनो आं नोंखौ बांसिन अनगौ जारिमिनाव गैफेरलायै आं नोंखौ बांसिन अनगौ मुलुगखौबेल थायहोगौ आं नोंजों गोसो थोलायना बड'लेण्डसो मावग्लुंगौ आं नोंजों मोजां मोनलायना एखेब्लाबो जाया मानो सना गोसोनि साननाया एखे राव हारि थाया एखेब्लाबो जाया मानो सना गोसोनि साननाया एखे गुबुनखौ लायोब्ला आंबो मोनो हाय हेल' बुंग्रा जोंनो थाङा नाथाय नोंल' नोजोराव सानद्रै गुबुनजों सालिख'जानाय गुबुनखौ लायोब्ला आंबो मोनो हाय हेल' बुंग्रा जोंनो थाङा नाथाय नोंल' आंनि नोजोराव सानद्रै गुबुनजों सालिख'जानाय भाग्य राजा जानो इसोरा सानो फोरजा खालामनो आं सानो गावनि खालामनो इसोरा सानो मालायनि खालामनो बेयावनो मेलायासै आंना बेयावनो मेलायासै दानखौ प्लास माइनास मोजां मोनलायनायनि दानखौ प्लास माइनास मोजां मोनलायनायनि केलकुलेटर मुलुगखौबेल थायहोगौ आं नोंजों गोसो थोलायना बड'लेण्डसो मावग्लुंगौ आं नोंजों मोजां मोनलायना मुलुगखौबेल थायहोगौ आं नोंजों गोसो थोलायना बड'लेण्डसो मावग्लुंगौ। यार कोई बंदा मुझे सॉन्ग से हटकर बूडो लाइन की कोई ऐसी वीडियो सजेस्ट करे जिस पर मैं रिएक्शन दूँ और थोड़ा डिफरेंट हो, सॉन्ग से डिफरेंट हो। सॉन्ग नहीं कोई और वीडियो हो जिस पर रिएक्शन दूँ। मतलब मैं चाह रहा हूँ कुछ डिफरेंट हो जाए सॉन्ग से हट के भी। सॉन्ग इज ओवर और लास्ट इसका मजे का था। एक तो वो सीन इसका बहुत ज्यादा मजा था, वो गाड़ी के शीशे में से निकल के भी डांस कर रहा है। ये सीन भी बड़ा ज्यादा मजे का था। अच्छा एक चीज मैंने नोट की यार, ये जो बूडो लाइन के जितने भी सॉन्ग है इनके अंदर फनी चीजें बहुत ज्यादा होती है। कैसे अगर आप सब लोग को ये चैनल मैं और ये सॉन्ग और ये रिएक्शन अच्छे लगे तो कमेंट करके लाजमी बताएं। सो गाइस चैनल को सब्सक्राइब वीडियो कर दो, लाइक, सो गाइस नेक्स्ट वीडियो लगा दो। तब तक के लिए गुड बाय।